Ini लोगोफोर मैदेरा गोजानथार बारा मोजां सिनायनाय नङा नै बेबायदि भिडिअ नायगिरि रायजो राजा बयखौबो दिनैनि बे धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव बरायग्रोना लाबाय आं बाक्सा डिस्ट्रिक्टआव थांनो नागिरदों दा आङो इन्टारसिटि ट्रेनाव दं नोंथांमोननो आं मा देखायनो हायो जाहाथे नोंथांमोननो देखायलांबाय दं बिदिबा भिडिअखौ नायनोसै दा नै हेलेम मोनबाय टाइमा खैथा जाखो 1:03 जाबाय नै रायजोफोर दा आं हेलेम मोनबाय सोरांबाय रायजोफोर दा उदालगुरि स्टेसन मोनफैबाय आंथ' रङियाव ओंखारगोन नाथाय रङियाखौ मोनथ'वाखै रङियाखौबो देखायनो थांबाय दं रायजो राजाफ्रा भिडिअखौ नायना लाबानो जाबाय बेयो उदालगुरि स्टेसन दै रायजोफोर नायना लाबानो जाबाय नै लास्टआव गाखोनायनि थाखाय सिगांनिफोरखौ देखायनो हादिया अब्लाबो नोंसोरखौ ससेबाबो भिडिअ खालामनानै देखायबाय नायलांबानो जाबाय रायजो राजाफ्रा नै मानसिफ्रा ओंखारनानै थाबायबाय दं रङिया जंसन मोनफैयो दै रायजो राजाफोर रङियानि दान्दिसे नुथायखौ नायना लादो रायजो राजाफ्रा नैबे रङिया नै मानसिफ्रा थ' नै कटकटियाव मोनफैबाय नै रायजोफोर ओरैजाय नै ट्रेना गोबां ट्रेन रङियाव लोगोफोर आं दिनै बाक्सा डिस्ट्रिक्टआव फैदों आंनि आबानि जोनोम जायगा दिनैसिम आंनि जोनोम जानायानो 35 बोसोरसो जाबाय नाथाय खनसेबो फैयाखै दिनै आंनि आबानि जोनोम जायगा बाक्सा डिस्ट्रिक्टआव फैदों सोर बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों नोंथांमोना कमेन्ट खालामदो लोगोफोर पाठसालानि अभार ब्रिज दै लोगोफोर नै नायना लाबानो जाबाय जाय पाठसाला बा बाक्सा डिस्ट्रिक्टनि नोंथांमोनाथ' मिथिखागोन अब्लाबो आं जाय नुवाखैना बिसोरनि थाखाय देखायबाय रायजो राजाफ्रा नायना लाबानो जाबाय नै ओरैजाय गोलावथार ना अभार ब्रिजआ मानास फरेस्ट रेन्जखौ नायनो फैदों मा नुयो लोगोफोरनो देखायलांनोसै थ'दो बिदिबा भिडिअखौ नायग्रोनोसै बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय फरेस्ट रिजार्भ रेन्जखौ नायनो फैदों आं नै हाग्रानि जिब जुनारफ्रा मैदेर बा गान्दाफ्रा बायरायाव ओंखारबोनो हायिनि थाखाय बेबायदि बेटारिजों शट होनो थाखाय तार बोना दोननाय थायोना रायजो राजाफोर नै जोंहा बाक्सा डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफ्राथ' मिथिखायो जानांगौ अब्लाबो आं गुबुन जायगाफोरनिखौ नायनो थाखाय बेबायदि देखायनाय जाबाय नै लोगोफोर मैदेरा गोजानथार बारा मोजां सिनायनाय नङा नै बेबायदि मैदेरफ्रा बारबोनो हायिनि थाखाय नैबायदि मानास फरेस्ट रेन्जआव ना नैबायदि शट होना दोनो आरो नै लोगोफोर हाग्रानि दावराया नै बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय फरेस्ट रिजार्भ रेन्जखौ नायनानै दा आं माजरमाखानि जोंहानि आदैनि न' फारसे फैफिनबाय रायजो राजाफोर आरो लोगोसेनो भिडिअखौ बारा गोबाव खालामनो सानला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।